বসকাঙো বিসিং হাই বড়রক হ্যাঁ যে ফর দফানি নাংমানি সময় নों টাউন ফ্রং নাইবা বিসিং দেবো নों টাউন ফ্রং নাইবা bo ano sao budoni kono samong kori bo rang thumu chanani budoni budaga rang thumu chakaba na bisino rang thumu chaka buddo bon thane nga hame saramo songya phungkaham very good morning tini hane facebook live ma phakya facebook live tini phaimane kasan karon sini borok tauna singlaijak je interlocutor tang chongjae khone interlocutor chongjangnai sing asa ostiro to tangri ani khajana ta hotai bukson sing bubagrano time redi bubagrano sing time maranai sing nu khonamle tibrasa ni bisingo tibrasa na hamjage nu khonamle singo sigango বিধান সভা অধিবেশন जों ककनि सामान रोमान स्ट्रीट ककबरनो साबो स्टप खाय ता सिदि ने आबनो तिनि सिनि दाउन मेस सिनि रेसपेक्टेड एमएलए रक आदिनो सापुरो खरंनै मिनि कासे एमएलए कासे मिनिस्टार नो खामले थुलाय तंलाय माने नाय नायदि तिनि जों बुबाग्रानि सरिता मुं थांगा हेलो इभेन र वान सुदे आनि चेहरा ताम तंमने आं तिनि चेहरा बायन थांगाय तो फारि बागै बुबाग्रानि चेहरा तामुं थांगा वानसुकि बुबाग्रानि बागै वानसुक नाय गरै बरो जों दिनै वेट एन्ड वाच बीजेपी गभर्नमेन्ट ब 5 बছर चाइ माइनया आं नंनो आं बार फेसबुक लाइव साका दे कैनट कमप्लीट मोर देन 1 years 5 বছর তো বাদ দি ও 1 বছর ন বরক সরকার চাওই মাইনয়া বিজেপি नि अवस्था हामिया बने बागै खाजन दाखुकताय बुखुकसं जों वेट मा खायनाय सिनि बुबाग्रा जोंनो जदि फालनाय जात सिन बुबाग्रा जदि बनि व्यक्तिगत बाय वान सुकांके सोनो एलायन्स खायनाय 3-4 जन मन्त्री खायर खामो मन्त्री सिनाम रे खामो 3-4 जन न 3-4 जन मिनिस्टार मा बाय दिब्रासने सल्युशन फा फाइनोबा नरो हिस्ट्री न किसा रिव्यू खायनाय दि जों टिउजिएस जखन जोंनो 6 शिड्यूल मारनाय नि सानपुरो एडिसि सानपुरो बरक नब जों आपुरो बरक नब आपुरो 1 থেকে 2 मास मत थंगा कांग्रेस सरकार टिउजिएस न इंदिरा गांधी टिउजिएस आपुरो त्रिपुरा राज्य हांगर स्ट्राइक खायका त्रिपुरा राज्य आपुरो मिनि दांगामा खायका तांगै आनि सल्युशन आनि कन्स्टिट्यूशनल सल्युशन आं सानतानि साबानि बागै केबें नायबा केबें माया वानसा टकसा केबें माया जों केबोनि जातनि बिरुद्धे तिनि केबनो जातनो काफिगेनि सोंथिनि सानजाबले 75 years ओ हानो सिनि बुबाग्राजोक कांचन प्रभा देवी ओ हानो इनि मार्जार एग्रीमेंट खायमानि यागोलो सोंथिनि 75 years सोंथिनि कायथों तामगै ओनिना विकास संहाय राम पत जमाते संहाय बरक अमाय लीडर दंमानि बागै जोंनि 75 years जोंनि थंजागै दङ ताकतै बुखुक्स तिनि मन्त्री तरजाय विकास जेबनो फाइदि राम पत जमातिया फाइदि नर खरंनि फाइगासे 32 ता पाइखाबले बंनि सरकार पाइखाबले बीजेपी नि जखन दफानि नन बिथि नाङै तंफुरु जदि नों फायाके अ दफा बाइके मथांजागनायबा हाइपाना सिंवाराने ककरै बीजेपी 1 year सरकार चाइ माइन्या आबां नन कमप्लिटली आगिबो साव तावो साव सरकार चाइ मे बीजेपी 1 বছর तिप्रा मथन दाबिरि नैनो बीजेपी तिप्रा मथबाय सरकार मा चानाय कन्फर्म सिनार ग्रेसिक बने बागै खाजानि ताकुकताय बुखुकसं वेट एन्ड वाच जों सिनि बुबाग्रानो सै लगि मारनाय समय मारनाय सिनि ताकुकताय बुखुकसंनो जों लगि मारनाय ब्रनो जों थांसानि कक मापिनाय जों तांगि नगा आसुक तंनाय बादिनि जों दिनै थांसानि कक फिरदि जों जे मानसिक चुबादि नांखाके पारावो जदि 100 जन फेमिलि तंखाके पार देव जदि जों 200 या पार मानो जदि 200 टाका जों जदि आजागो खांलायखाके 100 परिवार 20,000 रां फायो माने एकटा परिवारनो जों चुबाय मानो जों कोन गभर्नमेन्टनो जों वेट खायनि कगिया गभर्नमेन्ट फान्ड बाय जों चाया जों दिनै नागालेण्ड मिजोराम शिलं मेघालय हाय जागारगो तांगै अरुणाचल हाय जागाव तांगै दिनै आरो डेभलप बा
आरोनि पाब्लिक रक सचेतनता अलर्ट बरक आरोनि थांसा दङ थांसा बोलते तामो जों दिनै पलिटिकल पार्टी जेसेबां खायदि किन्तु बंनो थानाय थांसा दङ पार्टी कतर बं थानाय दफासे कतर दिनै नागालेण्ड नों कहिमा थाङैनायदि कहिमाव आं प्राय 7 years आं तङै फैखे कहिमाव ताम खाय बरक ग्राम बिसिं जरा सेमा आवरक ताम खाय बरकनि बिसिं बरक ताम खाय पारा चौधरी सिंजे गावबुरा हाय आबा हेके पारा गावबुरा हाय खावैनाय पाराव बुसे फैमिली दं बु फैमिली चुगिया बरक जे कामाय खाय माने आबन बिसिं बरक 300 থেকে 400 টাকা পার মান বরক কাইসা গাবুরা থানি বরক জমা রাখবো জমা রেখে তো মনে খাইয়া যাগো এক একটা পারো 300 400 পরিবার তো 300 পরিবার যদি 500 টাকা জমা রাখাকে বসবা প্রায় 1.5 লাখ টাকা পাইও আর 1.5 লাখ টাকা পাইনো বরক আ পারাও যে চুগেনো চুবাও ঠিক আ 1.5 লাখ টাকা ওয়ান মানুষ পাইওকে বছর বং আর রাং বসক ইনক্রিজিং দं না ওয়ান ছুইনাय जों इमेजिन मा खायो जों आबनो किन्तु बरं थानाय अनेक सोंजानाय दङ जों दिनै गभर्नमेन्ट इउक्लुड पाङै जों नाङै दंनायबा गभर्नमेन्ट पिसन तां जों खासिनायबा जों गभर्नमेन्ट पिसने जों कोनो मानानै गरै गोबां मा सिरि चिराय रक दिनै इन्टेलेक्चुअल चिराय रक दिनै हायर एजुकेटेड चिराय रक दिनै चाकरि मायना न कालाय दङ जों बोखाव दुखु नाङै चाकरि रिमाया ब्र सरकार चाकरिया एडिसिओ चाकरिने रां गरै एडिसिओ रां रहया ब्र जों बागै चाकरि रिक्रुटमेन्ट फायनाय जों ससाइटि न द्रक सिनि ससाइटि न जों द्रक बसाङा आगु मात लांसिने ससाइटि सारा कोनो सामुं चलिया हिसाबखौ दिनै बुबागारा साइटंले अर बुबागारा मिया सागाबले आं जुदि पोस्टनि बागै एमपि जानान बागै मिनिस्टार जानान बागै हाके आं बहा जागा मिया फिरगैनो हायने बदिनि गुवाहाटी थानांगोन खौ बुबागारा जोंनो फालि जाना जादों के बन बागै बुबागारानि ऊपर फेथ दंनि तिब्रा मथन जे लिडार्स दंनि ऊपर नरक যতন লয়াল নর বিলিভ খাইদি तिब्रा मथा कोनि देन दं आनो जों खालाय जागला आबो केन्दु कबय नाङाके जों समाज ग्रहण खायनाय जों राजनीतिक समाज ग्रहण खायनाय केन जों दफाना फालिया बने बाय खाजान तावताय बुखसं बुबागारा जे सामान लास्ट फाइट नि चबा केन्दु बसकांनि साल सिनि तिब्रा सानि मोथां जागनानि बहर फाइ दं जों इसा मानासिनाय वेट एन्ड वाच दर्जनारि उस काङो बिसिं हाय बररक हे जेफोर दफानि नांमानि समय नों तां फुंनायबा बिसिं देबो नों तां फुंनायबा ब आनो साव बुदनि कोनो सामं करि ब रां थुमुसानानि बुदनि बुदागा रां थुमुसाखाबा ना बिसिंनो रां थुमुसाखा बुद बन थाने हामे सारामो संया बिसिंनि गोबांमा हिस्ट्री जदि ब जे जागा बनि पारा ब जागा स्कुल खायो आ स्कुल एरिया नि बरक न सालजा प्रेस मिट खाइ सावन बिसिंनि व्यापार आफ्रो बिसिं दङ जागा दंला आंगासो साले हाजे खुनुगै गोबां हिस्ट्री दङ बने बनि बागै अ माय समय नांखे नों तिब्रा मथा खायखे नों आसुक दंदिता तान बागै नों आ जागा नों आसुक बरक नों खुनुकाबा तिब्रा मथा याकरे नों खे तिब्रा मथानि प्रेसिडेन्ट नाब नांखे तिब्रा मथानि आबो दाब चेयारमेन नाब नों थांबाय तिब्रा मथा कोनो किसुंनाय किन्तु आं कमेन्ट्स खायनाय मसले बनावमोन आं कोनो कमेन्ट्स खायनाय मसलिया किन्तु बहाय बरक न सारा तिब्रा जन बरक जतनि सिनि बनि बागै सिनि मकसद के गेराटे तिब्रालेन ताइ कन्स्टिट्यूशनल सल्यूशन खाजान तांगो ताइ बुखसं जों थांसाके दंनि बुबागारान फेथ खायदि बुबागारान बर बिश्वास खायदि नासिं दंनि विदिन शर्ट टाइम इन्टारलोकेटर चंजांनाय आबो कन्फार्म ताइ तिब्रा सानि जे थिनांनि मोथांजांनानि सिनि बुबागारानि बिसिंगै आबो फायनाय आबो टोटली कन्फार्म हासिगो आरते केसेक आं सावो सिनि उकलग अनेक ब्रक दङ सिनि उकलग दफा दङ दफाना हामनानै दङ दफानि बागै सामुं खायनाय रक चबा खायनाय रक जतन सिनि उकलग दङ जों तावनारि जों मोथांजांनानि लामाव थाङै दंखा तिब्रा सरक ताइ पृथ्वीयाव तिब्रा थांताय केव सकाबाय मालिया तिब्रा सरक बसकां मोथांजां लामा थाङै दं बनि बागै सिनि इन्डिलोकेटर थाइको सिनि बुबागारानो वाइट खायदि नाय दंनि आसुक फेसबुक रग ता खायदि इन्डिलोकेटर आं नासिं दङ हाय नासिं दङ इन्डिलोकेटर बियां आ बाहेराव ता सालायदि वेट एन्ड वाच सिनि बुबागारा सामुं खाय दङ गोबांमा सिनि बुबागारा दिनै गोबांमा बनि पकेटनि फैसा बाय
boni porishram bai boni image bai tini kwbangma MDC EM MLA khanamle onek kichu khaibano bubangra wait and watch sing nalainai sing suru logi simira nan chible bubangra sono rang puisa khoi saina namle logi simira nan chi asuk lang saina nu program mo thaka thank you very much.